गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल संगीता रानी ब्रह्म आंनि चैनेलाव बयखौबो बरायबाय। जोंहा आइया दिनै संनायदो लाइजों अमा बेदर। आइया लाइखौ बरियाके सुनानै बेबायदि आखाइदो बस'नानै फिसा खामगासिनो दङ। स' नायनोसै दिनै रेसिपिखौ माबायदि सङो। सारायखौ जाननानै थावा दुंबाथाय पियास हरबाय ओमफ्राय फालौ। दिनै एसे सिम्पोल बानायदोंमोनबो बारा मस्ला मस्लि होआखै। अमा बेदरखौ हरबाय नैबे। हालदैखौ हरबाय। संख्रिबो होबाय। एसे मिलायना लागोन हालदै संख्रिया जाहाथे मोजाङै नांथो। दसे खोबनानै दोन्दोंमोन बिनि उनाव एसे एरना होगोन। खोबफिननानै आरो दसे उनाव नायफिननोसै। जोङो दै हरबाय बेयाव बेदराव नैबे। दैया गोदौबाथाय खोबना दोनफिननोसै आरोबाव दसे खमाय। बिनि उनाव दै रानबाथाय आरो जोङो लाइखौ होगोन। दाना रानथ'वाखै आरो नांबावगौ एसे रानबावनो। दैया एसे रानबावबाय दाना लाइखौ हरजासिगोन। लाइखौ हरनोसै आङो। लाइखौ होनानै एसे भाजाखौ आङो एरना होबाय मानोना अमा बेदरा सिं सिं थानाया खामगोन नङाबा मेजेम ओंखारजोबगोन। स' आङो मिलायना होबाय लाइ बिलाइजों। दसे खोबना दोनथ'नोसै। जों हरनोसै एसे रेड चिली पाउडार बारा होआ। आरो बे जाबाय गरम मसाला। रेड चिलीखौ आरो एसे बावबाय। बे भाजानि दैया रानबानो जोंना भाजाया रेडि जासिगोन। आरो दसे सम खोबना दोननोसै। भाजाया दै रानजोब्बाय माने जोंहानि भाजाया रेडि जाबाय। नैबे जाबाय
अमा बेदरजों लाइ बेनो जाबाय जोंनि सिम्पोल रेसिपिया। बेलेगा माबायदि सङो आं मिथिया, जोङो बिदिनो मालाबा सिम्पोल संना जायो।